So guys, नोंथांमोना दानिसो भिडिअ नुनायखौ नोंथांमोना फुल भिडिअ नायनोब्ला बे गुबुन मोनसे चेनेलाव आं आपल'ड खालामबाय। स' नोंथांमोना अननानै बेखौ नायनो गोसोबा नायहैबानो जाबाय। जोबोद मोजां आरोना, नोंथांमोनाबो जोबोद मोजां मोननो हागौ। स' नोंथांमोना अननानै नायहैबानो जाबाय आरो बेखौबो सापर्ट खालामबानो जाबाय। आरो गाइस, आंबो नैबे चेनेलाव माने गोबावजों भिडिअ आपल'ड होनाय जादों। स' आं थाबैनो माने भिडिअ आपल'ड होनो नाजाबाय थानोसै गाइस। स' नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। स' आं दिनै बेखौनो बुंनो होननानै बे भिडिअ फैनाय जादों गाइस। स' नोंथांमोना अननानै आंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय। लिंकआ माने डिसक्रिपसनाव दङ। स' नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो बे चेनेलाव माने बेफोरबायदिनो इमसनेल टाइपनि बेफोरबायदि भिडिअ नुबाय थानो मोनगोन। स' नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। हेल' गाइस, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव। जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। स' बेसेबांबा गोबाव जाबायमोन आं गाइस भिडिअ होनो मोनैया। स' नोंथांमोनजों दिनैसो फैलायबाय। स' आं थाबैनो भिडिअ मोजां लानानै फैबाय थासिगोन गाइस। स' नैबे चेनेलावनो। स' आं बेसेबांबा गोबाव जाबाय भिडिअ आपल'ड होयैया। स' आं माने भिडिअ आपल'ड होनो सानदोंमोन, नाथाय सम मोनैनि थाखाय आङो बांद्राय भिडिअ आपल'ड होनो हायाखै गाइस। स' बिनि थाखायनो नोंथांमोनाव सरि बिनाय थाबाय। आरो नोंथांमोना जायफ्रा आंखौ नायनो मोजां मोनो आरो आंखौ मोजां मोनो, स' नोंथांमोना अननानै आंखौ नायलांबाय था, बिदिनो भिडिअखौ नायलांबाय था, ओमफ्राय सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय गाइस। आं बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नो सानबाय। स' नोंथांमोना बे भिडिअखौल' नायबानो जाबाय लिंकआव थुनानै गाइस। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ लाखिबाय।